To family for माबायदि दं नोंसोर welcome back to my channel jangan juga suka hurबाय आरो गासैनाबो बैसागुआ मोजाङै थांनाय ना लोगोफोर so बिराद गोबावनि उनाव दिनै भिडिअ लाबोनो होननानै आखायाव लादों आं दिनै बैसागु बोथोरनि जेनेबा बिराद बिजिमोन बैसागु बोथोरावथ' मिथिखायो माबायदि बिजि थायो होननानै आलासि फैयो माबायो एकदमबारे टाइमखौनो मोना जायो ओमफ्राय रानिमोन आरो गामिनिफोरजों मोसाहैदोंमोन नालाय ओमफ्राय बिथुजों आंजोंल' थालाङो न'आव भिडिअखौनो लानो टाइम मोना थ' दिनैहाय आरो बिजिजोंनो मा जादों आङो आगैमोननि रावनिबो कमेन्ट्सनि रिप्लाइ हरनो हायाखै आङो बिराद बुरजा जानानै दङ कमेन्ट बक्सआ थ' दिनै आङो माखासे किउट आगैमोननि कुइसन माने कमेन्ट्सखौ स्क्रिनशट खालामनानै लादों बासि आरो जाय आगैमोना आंनो अन्थाव बाथाव कमेन्ट्स हरो बिसोरखौथ' रिप्लाइ हरालासिनो थानो हाखाया आङो बेनिखायनो आङो एसे बुरजा कमेन्ट्सखौ लिरनानैहाय रिप्लाइ हरनो हाबोनाय नङा साननानै आं सानदों मा कमेन्ट्सखौ गासैनोबो फरायनानैनो मोनसे भिडिअ बानायनोसै होननानै ओमफ्राय खायसे मानसिफोरा मोनसे कुइसन खालामहरदों आरो मोननैसो सिगाङावहायबो आङो बेफोरनि कमेन्ट्सखौ होखांबायानो आगोलाव किउएनए भिडिअ होखांबाय आङो थ' बे भिडिअखौ बिदिबो साननानै लानो हायो जेनेबा किउएनए भिडिअ पार्ट 2 होननानै थ' दा आङो कमेन्ट्स फरायनो लानोसै दाखालिनिफ्राय मा कमेन्ट्स हरदों बिसोरो अके थ' गिबियावनो आं कमेन्ट्स फरायनो लादों हिरिम्बा दैमारि होननायनि बिथाङा सोंहरदों मा बेसे लाखो आब' जना अमाया आरो बुन्दाना बुन्दि होननानै दाख्लैसो अमा बायनायनि भिडिअ हरदोंमोन ना बेहाय होनहरदों बियो थ' अमाया 4800 लादों ओमफ्राय बुन्दा ओमफ्राय आरो नेक्स्ट बर' रियानश्री होननाय बेयो बुंहरदों मा आब' कुर्ता गान स्कुटि सालायबा होननानै कुर्ता गाननाया कुर्ताबो गानो खिन्थु आङो दख'ना गाननानै स्कुटि सालायबा बांसिन गाजा मोनो ओंखायनोथ' आङो दख'ना गाननानै कम्फर्टेबलबो मोनो दख'ना गानबाबो कम्फर्टेबल मोनो दख'ना गानबा एसे गाजासिन मोनो आङो स्कुटि सालायबानो समायनाय मोनसिनो आरो जेनेबा ओमफ्राय उनावहाय नेक्स्ट सोंहरबावदों जे धनिराज बसुमतारी बिथाङा आब' जुनालिनि बिजनेसा जाफुंथों होननानै थेंक इउ स' माच ओमफ्राय उनावहाय हाथरखि बर'आ आयनासो आब' गारिखौ नायनो सुखुवा ओमफ्राय मोनसे आङो क्लियारिफिकेसनबो खालामनो दे जे आं जे दाखालि स्कुटि बुंदोंमोन जे स्कुटि बायबाय होननानै आं बे स्कुटिखौ बायाखै बे आंनि स्कुटि नङा आलासि फैदोंमोन जोंहानाव फंबाय काजिन ब्रादार आमाइनि फिसाला थ' बेनिसोमोन बे स्कुटिया ओमफ्राय जि गाजायाव बुंबाय आङो स्कुटि होननानै एक्सुवेलि आङो लास्टावहाय बुंफिनगोन होननानै सानदोंमोन आरो ओमफ्राय बायनानै बे माने बावनानै भिडिअखौ बानायनाय जायासै आङो जे स्कुटिखौ बायाखैमोन आं ओरैनोसो फन खालामदोंमोन बिदि होननानै थ' गारिखौ आं बायाखै आयना बे सोआखै आयना गैया गारि ओमफ्राय जि फिसा बुस्थुखौ नटिस खालामो नोंसोरो थेंक इउ स' माच बिनि थाखाय ओमफ्राय उनावहाय नेक्स्ट आगै सासे एक्सुवेलि नाम गैया बेना इउजार एमजि माबा बिदि होननाय थ' जा मिनि होयो आब' नोङो जोंखौ मिनिथ' बिदि होआ एक्सुवेलि आंनो हारसिं मिनिखायो बिदिखायनो मिनिनो ओंखारबो जानानै नोंसोरो ज' थेंक इउ बिदि अन्थाव कमेन्ट्स हरनायनि थाखाय नोंसोरनि कमेन्ट्सखौ फरायबाथाय आं गावनो मिनिफ्लांबाय थायो माने खुसिजों मोजां मोनो आङो ओमफ्राय उनावहाय नेक्स्ट बेनाबो नाम गैया इउजार BL8 बिदि होननाय हाय आब' जों दाखालि नोंसोरखौ लामायाव माथो होबोनाया आदसा बे दाखालि जोंखौ सोर मा लामायाव माथो होलांनाय आंथ' सासे गोसोआव दङ दाखालि जोङो जमा थानायावहाय सासे आगै माथो होलांदोंमोन बे निकासियाव दखान होनायाव लोगो मोनदोंमोन आब' बिदि होननानै माथो होलांदोंमोन आरो जुदि बेयो नोङो होमबा हाय ओमफ्राय एगेन हरबावदों मा इउजार GH8 होननाय बे नङा सेम नङा थ' नोंनि नाम्बारा हरलाय आब' नाम्बारखौ आं बोरै हरनांगौ जाखो नोंनो अके दे नेक्स्ट GNV94 होननाय बिथाङा हरदों मा नाइस भिडिअ आब' ओमफ्राय सापर्ट खालामदो आब' अननानै नोंखौबा माबायदि सापर्ट खालामनांगौ जेनेबा आं बुजि मोनासै थ' थेंक इउ स' माच ओमफ्राय एगेन आरोबाव बिथाङानो हरबावदों धनिराज बसुमतारी दहाय जे जाय हरदोंमोन कमेन्ट्स बिथाङा आब' जुनालिनि बिजनेसा जाफुंथों साबायखर नोंथांनिसिम ओमफ्राय उनावहाय जौगा वारि बिथाङा बुंहरदों आब'आ मानो लिपस्टिक फुना होननानै फुनोथ' आङो नोंसोर सिगाङावहाय भिडिअफोरखौ नुवाखै होनबा आं जे लिपस्टिक फुनो होननानै ओमफ्राय दा लिपस्टिकआ गैला आंना जोब्बाय ओंखायनोथ' फुनाखै आङो दाबो बायाखै आं ओमफ्राय पकेट सापर्टार बिथाङा हरदों मा खानायखौ मानो एसेबां गोजौआव खायो गाज्रि फाज्रिनो सोरबा बुङो मा खानायखौ मोजाङै स्र' गोजौआव खाखोनानै ला सोरबा बुङो मा खानायखौ बाराद्राय गोजौआव खाखोनाङा ओमफ्राय आं सोरनि लानो दे जेनेबा दा बारा बारिजों टाक्लासो सिननानै लाजोबगोन आङो माने आं गोलोम बोथोरावनो बिदि खाबाय थायो दा आङो सब भिडिअआवनो नै बिदि खानाय नुगोन सिगाङावहाय गोलोम बोथोराव जि भिडिअ बानायदोंमोन आंखौ नोंसोरो नुखादों बिदि खानाय खारन आङो खानायखौ गोलोमोनानै बिदियाव एकदम सिथाबजानो ओरैबायदि बायो माने गोजांस्रिवजोबो आंना खानाया बिदि सिथाबोबा थ' बेनिखायनो
आरो सिफायनानै ओमफ्राय नायलाय बेथुना मा जाजोबखो नै बिसोरो ओमफ्राय दाखालैबो भिडिअ शुट खालामदोंमोन हा ओमफ्राय उनाव बियो मा खालामदों केमेरा स्टेन्डखौनो सिफायनानै होबायब्रा बियो ओमफ्राय उनावहाय नेक्स्ट फेबिकु डाटा लाबोनानैसो सिथाबनानै दा आं भिडिअखौ शुट खालामफिननो बे ओरैबायदि दुस्थ' जाबाय ओमफ्राय दुस्थ'जोंनो नायलाय बेफोरखौ सेस माबानानै लाजोबबाय थाङा बिसो थां होमबा नोंबो जिरायनानै कमेन्ट्स फरायफागोन आंजों अके दे ओमफ्राय उनावहाय आरोबाव हरबावदों मा बगा नायले बे बिराद दुस्थ' बगा इसोरा नोंनि साननायखौ जेब्लाबो जाफुंहोथों थेंक इउ आगै थारैनो नोंसोरनि बिदि गसाइनि आर'ज गाबनायाव सानसे जाफुंमारगोन बायदि मोनो आङो दा माने एसेबां बुरजा मानसिनि आर'ज गाबनायखौ भगबाना बोरैहाय नायालासिनो थानो नङा होमबा आगैमोन ओमफ्राय नेक्स्ट बियो माबोरै जायो गथ'आ ओमफ्राय सासे हिरिम्बा बिथाङा सोंदों आब'लिपिता फैदोंमोन नामा आब'लिपिता फैदोंमोन नोंबो आब'लिपिताखौ सिनाय हायो ओमफ्राय बेना नाम गैया एक्चुअली नोंलाय ख्रिस्टानजों जुलि जादों ना हिन्दुजों खाफालाव सिन्दुर गैया आं बेनि एन्सारखौ दा दसे उनाव होगोन बेफोरबायदिनो सेम कुइसन बहुद दङ थ' बेखौ आं लास्टाव एन्सारखौ होगोन अके ओमफ्राय सिरि दैमारि बिथाङा हरदों सेकेन्ड हेन्ड स्कुटिनि खोथाखौ बुंहरदों बेयो आङो सेकेन्ड हेन्ड बायदों होन्दोंमोन ना थ' आगै बेयो स्कुटि आंनि नङा दे नङा ओमफ्राय जुनि नोंनि साननाया साक्सेस जिउआव जागोन आब'सना लाभ फ्रम रङिया लाभ इउ लट्स आगै थेंक इउ स' माच नोंसोरनि ब्लेसिंसनि थाखाय ओमफ्राय ब्रियान इसवारिया सना गाना बावलायबाय ब्रियान इसवारिया होनहरदों गड ब्लेस इउ आब' नोंनि साननाया जाफुंथों जोबोद इन्ट्रेस्ट मोनो आब' नोंखौ नायनो थेंक इउ स' माच इन्ट्रेस्ट मोननाय बिदिथ' एसेबां नङा थेवबाबो नोंसोरो बेखौनो नायनानै इन्ट्रेस्ट मोनो बेयो आंनि थाखाय गोग्गाथाव स' थेंक इउ स' माच आगै एक्चुअली मा मिथिबायना नोंसोर बिदि कमेन्ट्स हरोना आं इन्ट्रेस्ट मोनसिनो नोंसोर जेसेबां इन्ट्रेस्ट मोनसिनो नोंसोरनिख्रुइ बांसिन आं इन्ट्रेस्ट मोनसिनो बेफोरबायदि कमेन्ट्स हरबा अन्थाव कमेन्ट्स हरबा स' कमेन्ट्स हरबाय था बिदिनो अन्थाव ओमफ्राय ममता नार्जारि बिथाङा हरदों लाइलन दुरुंजों खानो नाङा अमाखौ जि लाइलन दुरुंजों खानायखौ माने नटिस खालामबाय होमबा नोंसोर आगैमोन एसे फिसा खोथाखौ नटिस खालामो बेनि थाखाय बिराद मोजां मोनो आङो बेफोरबायदि कमेन्ट्स हरबाथाय एक्चुअलि नंगौ जोंहा आगोलावबो बिदि खायाखै खिन्थु बिदि माने जिबो गैयामोन नालाय ओंखायनोथ' खायाखैमोन दा खासिगोन ओमफ्राय नेक्स्ट ममतायानो हरबावदों बेखौ जिबायलाय हारसिंनो गावनि फिसाखौ गोबाथुमनायखौ नुना जोबोर दुखु मोनदों बिदुआ बेसेरा बिफानि अननायखौनो मोनाखिसै नै लेथ्रा खालामजोब्बाय इयो माथो खालामनो खाफालाव बेना किजानिबो बिफानि अननाय मोननाय गैयानोमोन खोमा नङा होमबा आंबो दुखु मोनो थ' दा जों बेफोरबायदिनो थानांसिगोन मिनि खुसिनो नङा होमबा सोरबा सासे मानसि गैयिनि दुखुआवथ' जोङो थैफानो हाया नङा दुखुबो जाबाय थानो हाया लाइफआव दावगालांनांगोन अके ओमफ्राय नेक्स्ट आगै कमेन्ट हरबावदों जमुन बर' मा बुंहरदों बिथाङा माब्रै लावजानु बिहारि बांगालजों हाबा जाबावदे आब' मा होनदोंबा बिथाङा किजानिबा बेखौ बुंहरदोंदां जेनेबा आंखौ सोरबा बिहारि बांगालजों बिदि हाबा जादों साननानै नेक्स्ट बिदि होनहरबावदोंदां बेथ' आङो बेखौ दा दसे उनावहाय कमेन्ट्सखौ रिप्लाइ हरगोन जे आङो बिहारि बांगालजों हाबा जादोंना बर'जों हाबा जादोंमोन अके नों आगैनिसिम ओमफ्राय संगिता बसुमतारी आगैया हरदों आब' गन्थङा एलार्जि दंबा स्लार्जि रक्सक एभेलकखौ इउज खालाम आंनाबो गन्थङा एलार्जि दं अके आं एक्चुअलि बे मुलिखौहाय इउज खालामफेराखै आंनाबो दं नंगौ बुहुदानो बिदि कमेन्ट्सखौ हरदों जेनेबा ओमफ्राय सोरबा बिदिबो बुंहरबाय थायोमोन जे मा गन्थंखौ बिदि हमख्रबाय थायो मोजां खोनाया आरिया होननानै आं दा हमख्रदाखैना दहायनि फार्स्ट भिडिअनिफ्राय दासिम हमख्रदाखैना थ' एक्चुअलि मा जायो आं होननानै हमख्रदा माने बिदि गन्थंखौ सुरुखुबाय थाया जेथिया आंना एसे थान्दा मोनो आथिङावनो जा आखाइयावनो जा ओमफ्राय उनावहाय फुला आरि इसे जुदि आङो मोनो होमबाना बिदि माबानाया जाबाय थाखायो अलरेडि आंना माने साला मोखा गाराय लानानै अबे माबायाव फट'आव फैबाय थादोयो
माने बिदि माने बिदि एसे जुदि आंना थुला हाबोबा माबायोबा आंना बेहाय बिदि मिउ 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 बिदि मोनो ओमफ्राय नाव हुंख्रनाय जाबाय थायो माने सुरुफ्लांबाय थायो माने सुरुखुबासो मोजां मोनो ओंखायनोथ' आं बिदि खालामो आङो सुरुखौनो होनानै सुरुखुआ माने खायसे खायसेफोरा मा सुरुखुबाय थायो आरो बिदि कमेन्ट जोबनाथ' आं सुरुखौनो होनानै सुरुखुआ बिदि जाबासो आंना सुरुखुनाया जाबाय थायो आरो होमबाना मोजां मोनो स्रां मोनो आरो बेनिखायनो आंनो पात्ता मोना बै टाइमावहाय आं सुरुखुदों ना मादों ओमफ्राय आंबो बोरैबा मोनो उनावहाय भिडिअखौहाय नायखांनानै जेथिया एडिटिं खालामनो नागिरो होमबाना आरो थ' बेखिनि बे आरो कारेन्ट थांनानै ओमफ्राय 32,000नि दख'नानि फास्राया बोरै गब्लंनाय आब' अरे जोङो निकासियावहाय दखान होदोंमोन ना ओमफ्राय अमा सावनायावनो बे 32,000नि दख'नानि फालिया गब्लंलांदों आंबो पात्ता मोनाखैमोन उनावसो नायनानै नायफैनायावसो जि दुखु मोनदों आङो सोर दुखु मोना जानो ना ओमफ्राय रुपालि ब्रह्म आगैया सोंहरदों मा आब' नोङो बड' फिल्म इन्डास्ट्रियाव फैफिनगोन ना फैफिनला प्लिज रिप्लाइ खालाम होननानै स' आङो बड' फिल्म इन्डास्ट्रियाव फैफिनगोन ना फैफिना बेयो उननि खोथासै जेनेबा आंथ' सानो फैफिनगोन होननानै नायबाय था नुलांगोन फैफिनगोनखौ साननानै ला आरो ओमफ्राय उनाव आगै आरोबाव हरबावदों मा इन्ट्रेस्टल' जाखायो आब' बेना नाम गैया इउजार एमजि दहायबो हरखांबाय दां बेयो माबा मोनसे माबा आं बावगारबाय इन्ट्रेस्टल' जाखायो आब' नोंनि भिडिअखौ नायबाय थायो नाथाय कमेन्ट्सखौ खालामनाय जाया आब' सरि बिदि नङा सरि बुंलायनो नाङा नोंसोरो आंनि थाखाय बयबो स्पेसियेल नोंसोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो बेनो आंनि थाखाय थोजासे स' साबायखर गासैनिसिमबो जाय जाय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो थ' थेंक इउ स' माच ओमफ्राय उनावहाय आगै सासे हरबावदों बेबो चाइनिसनि खोथाखौनो लानानै बुंदों आब' नोंनाबो चाइनिस दं बिराद गाज्रि बेराम बि थुला आरो बार जाबानो जायो गन्थंखौ बिदि सुरख'ब्लासो मोजां मोनो होथेना थानायफोरा नुदोंना बे आगैयाव नाबो बिदि जायो होननानै आंल' नङा बिदि सोरनावबा जाबावो थ' हुंख्रनो होननानै हुंख्रदा जोङो माने सुरुखुबासो स्रां मोनो बेनि थाखायनो थ' बेखौ माइन्ड खालामनाङा दे ओमफ्राय बन्दना बर' आगैया हरबावदों मा आब'आ ओरैनोसो सायाव मिनिनाय बायदि नुयो गोरबो सिङाव बुहुद दुखु थानाय बायदि रायज्लायनाय नाङो बे खोथाया 100% सैथो आङो बुहुद मिनिफ्लायोबाबो आङो सिंजों बेसे गाबो बेखौ सोर मिथिनो नङा होमबा आं बेखौ हालालै माबा आरो सासे आगैया हरबावदों रन्जिता नार्जारि बिथाङा नोंनि भिडिअखौ नायबानो मिनिफाबाय थायो आंहा आब' नों मानो इसेबां इन्ट्रेस्ट मिनियो आंहा थानो हाया मिनियाबाबो मोजां नुदों आब' दख'नाफोरखौ आंहाबो बिदि थेंक इउ स' माच आगै नोंसोरनि बिदि कमेन्ट्सखौ नुबा आंहाबो बिराद मोजां मोनो थ' बिदिनो कमेन्ट्स हरबाय था अन्थाव ओमफ्राय आगै सासे हरबावदों मा मेख्ला गानब्ला बर' बायदि नुवा आब' जों मा बसुमतारी बे कमेन्ट्सखौ हरदों बिदिहाय गाना जेथिया न'आव थायो होनबानाथ' बेनो बेस्ट आंनि थाखाय मानो होनना कमफर्टेबलबो मोनो बेनिफ्राय उनावहाय दामाबो खम दख'नाखौथ' जोङो इसेबां न'आव थानायनि दामि दामि बायनो हाला नालाय थ' 200-150आवनो मोनो बेखौ थ' बेखौनो आङो दा बेस्ट मोनो थ' बेनो आरो न'आव थाबाथ' बेफोरखौ माबा खालामनाय जायाना जेनेबा बाहेरावसो गानलांखाया जोङो बेबो नाम गैया मोनसे नोङो बिदि खमनि दख'ना नंगौ बिदि खमनि दख'नाखौनो मोनला एथ' दाम होनो गोदोनि बुरिफोराथ' एफा दामनि गाननो हायाना आब' राइट खोथा बेयो नंगौ एकदम राइट बे खोथाया दानि दख'नाफोरा बिराद दाम जाजोब्बाय जायखौ जों बायदि जानो गैयिफोरा बांद्राय थाब गाननो हाया बायनो हाया बेनिखायनो बिदि अग्रं दख'ना थंसं दख'नाखौनो जोङो बायनानै गानलाबायनो गोनां जानांसिगोन दा ओमफ्राय गोजां बोथोरनिसो बे दख'नाया बाजै गोजां बोथोराव गान आं बिदिनो खालामखाबाय बे दख'नाखौ सुनानै आरामसे दोनबायसो आङो गोजां बोथोरावसो गानसिगोन होननानै दा गानजाया बेयो दाखालि बोरिमाखा हाथायावबो थांनायाव गाननो होननानै एसे ओरैनो माबादोंमोन आं खिन्थु गरमजों दसेनो खुफिनबाय आङो बेखौ ओमफ्राय बेखौ मेख्ला बुङा अग्रं दख'नासो बुङो अग्रंबो बुङो जोंनियाव मेख्लाबो होनो जोंनियाव थ' जोङो मोननैखौबो होनो अके आगै गियानि नार्जारिया हरदों बेखौ ओमफ्राय फुंखा बसुमतारी आब' गुमैखौ देखाय बेखौ आङो उनावहाय खिन्थागोन दा दसे उनावहाय ओमफ्राय खान्थालखौ बावबाय नामा अनु दैमारिया होनदों ओमफ्राय खान्थालखौ बावाखैमोन आङो ओमफ्राय उनाव खान्थालखौ हानाखिसै बावाखैमोन खान्थालखौ अके ओमफ्राय दा नेक्स्ट
कमेन्ट्स हरबावदों ममता बेयो बुहुत कमेन्ट्स हरो एक्चुअलि आङो साननांसिगोन गासैनिसिमबो जाय आंनो कन्टिनिउ कमेन्ट्स हरो बिसोरनिसिम जाय आंनि भिडिअखौ कन्टिनिउ नायो बिसोरनिसिम सानगासिनो दं र' फैसाया बारा मिलायथ'वाखै पेमेन्टआबो दसे जोबलाङो माने बारा बिदिहाय हाबखाया नालाय थ' ममता नार्जारि आगैया हरदों मा बेसेबां अन्थाव बाथाव रायज्लायनाय मिनिनाय गथ'खौ सोर बिखा गैयै बिफाया गोसोखाङा अननो रोङा माबायदि बिफा बेखौथ' आंबो बुंनो हाला आंबो बेखौ सानबायसो थायो बिखा गैयि जानो हानाय ने आरो सोरनिखौ मा बुंनो मालायबा मा प्रब्लेम ने आगै मोनसे ओमफ्राय दा गासैबो बे मोनसे कमेन्ट्सखौनो हरजोबदों जेनेबा गासैबो आंनि माबाखौ बोरायखौ नायनो लुबैदों गुमैखौ नायनो लुबैदोंथ' बिसोर गासैनिबो कमेन्ट्सखौ फरायना होनै दे आङो फुंखा बसुमतारिया बे हरदों मा आब' गुमैखौ देखाय गुमैजों भिडिअ लाबो ओमफ्राय उनावहाय सचिन बैश्य आब' गुमैया मा जाखो जसना नार्जारि नोंनि गुमैया बहा थायो आब' गुमैखौ मानो दिन्थिया नों आब' मानो खाफालाव सिन्दुर थुवा नों आब' प्लिज रिप्लाइ आब' मिथिनो लुबैदों आं आब' ओमफ्राय सुदेम फुंखा रामसियारि आब'आ माथो गुमैखौ देखायथारा बबावबाफोर थायो नामा गुमैया आब' ओमफ्राय उनावहाय आरो बलेन कलिता गुमैनि भिडिअ मोनसे बनाय रश्मि बसुमतारि हासबेन्डआ मा जाखो आब' प्लिज रिप्लाइ नेरसोन बर' नोंना गुमै दंना गैया मानो सिन्दुरबो थुवा आरो देखायाबो बिनिफ्राय नाम गैया बेयो इउजार Z0 होननाय गुमैखौ मानो खिन्थाया आब' इउजार जिएन होननाय आब' जुनालि नों मानो गोजा फोथा लाया ओमफ्राय उनावहाय बन्दना बर' आब'आ बेखौथ' आं दहायनो फरायखांबाय थ' बेसोर ओरैबायदि सोंहरदों आरोबाव दंबावोसोनदां जायखौ आङो नायाखै बुहुत सिगांनिफ्रायनो हरबाय थायो बे कुइसनखौ जे आङो एक्सुवेलि बे कुइसननि एन्सारखौहाय मोनसे Q&A भिडिअ लाबोखादों थांनानै जाय बेखौ नायनो लुबैयो जे आंनि गुमैया बहा थायो मा जाखो माहाय दङ मानो भिडिअ लाबोआ मानो सिन्दुर थुवा आङो बेनि कुइसननि एन्सारखौ आङो मोनसे सिगाङावहाय Q&A भिडिअ लाबोखादों थ' बेखौ नोंसोरो थांनानै नायहैबानो जाबाय बे गासैनिबो एन्सारखौ मोनजोबगोन नोंसोरो जे आं मानो सिन्दुर थुवा गुमैया बहा थायो स' आङो रिकुवेस्ट खालामो गासैबो थांनानैहाय नायहैथां आङो डिटेल्सै दा खिन्थानो हाला जेनेबा आङो माने नोंसोरनो आं बे भिडिअआवनो बुंखादों जे आङो सिगांनि पास्टनि खोथाखौ आङो रायज्लायबाय थानो गोसो जाया बुहुत दुखु नाङो बिराद गोसोखौ गोरा खालामनानै आवगायनो ट्राइ खालामदों आङो दा एसेल'सो दा आवगायनो हादों सिगांनि जेसेबांनो आङो सिगांनि खोथाखौ गोसोखांबाय थागोन जेसेबांनो बुंफिनबाय थागोन आङो बुहुत बोरैबा मोनो गाबनो ओंखारो आङो थ' नोंसोर गासैनिबो जुदि बे कुइसननि एन्सारखौ नांगौबा आंनि Q&A भिडिअखौ थांनानै नायहैबानो जाबाय आङो दा बुंबाय थानो गोसो गैला नंगौ जों जमा थाला जोङो बुहुत सिगाङावनो 3 इयार्ससो जाबाय बिटुआ जेब्ला मोदोमाव दंमोन प्रेगनेन्टमोन आङो होमबानि टाइमावनो बे गैया बे दिननिफ्रायनो आं हारसिं ओमफ्राय सिन्दुरखौ आङो लाया नङा लायोमोन मिटु जन्म जाखांनानैबो आङो एसे देरनाया लासै लादों खिन्थु उनावहाय बांद्राय खबर लाथारियाव जेबो खबरानो गैलाबा जाय मानसिया ओमफ्राय बेनि नामाव आं सिन्दुर थुबाय थानानै माथो खालामबावनो बिदि होननानै बिदि नङा जे आं सिन्दुर थुवाबानो जे सोरबा सेंग्राखौ गोसथोनो थुला सोरबा सेंग्राजों रिलेसनाव थाफिननो थुला सोरजोंबा हाबा जाफिननो थुला बिदि होननानै सोरबा कमेन्टखौ हरो आब' हाबा जाफिनदो आब' हाबा जाफिनला नामा बिदि होननानै स' आं बिसोरनिसिमबो बुंगोन जे आङो दानो बिदि खोथाखौ सानथ'वाखै दा आंना कनसेन्ट्रेटआ खालि बेटुनि सायावल' बेखौ माबा मोनसे खालामनायनि सिन्था खालामबाय थायो आङो दा माबायदि फोरोंनो हागोन माबायदि मानो हागोन थ' बांसिन सिन्थाया आंना बेवहायल' जे बेटुजों आङो बोरैहाय बेखौ ग्र' खालामनो हागोन बेखौ बोरैहाय मोजां मानसि खालामनो हागोन दा आंना कनसेन्ट्रेटआ बेहायल' ओमफ्राय आं दा बिदि हाबा हुबा बेफोरबायदिखौ एकदमबारे गोसो जाथ'वा आं साननायबो फैया बिदिखौ थ' इयुनाव जुदि माबाफोर बिदि दङबा लिरनाय बेखौ नोंसोरनो नुलांबाय थागोन खिन्थु दा आङो आंनि गोसोआ खालि बेटुनि सायावल' कनसेन्ट्रेट होनाय बेनोल' ओमफ्राय बिदि कुइसनबो खालामनाङा जे आब'नि गुमैया मा खालामो मा मावो मानो भिडिअ खालामा खारन आं बेफोरखौ बुंनो एकदम गोसो जाया आं दा उनथिंजाय नायहरफिनो एखेबारे गोसो जाया बुंफिनबाय थानोबो गोसो जाया जे मा जानाय मारै माबायदि जादोंमोन बेफोरखौ आं एकदम गोसोआव
गोसोखांबाय थानो लुगैया थ' गासैनिसिमबो बेनो रिक्वेस्ट जे बेफोरबायदि कुइसन दा सोंहरसै आमफ्रायनाव सोरबा सासे मानसि दे जाय बिदि कुइसन सोंहरदोंना थ' बेयो एकदमबारे सिङाव फैलायनानै एन्सार हरलायो दे थ' बे मानसिखौ आं मा बुंनो मिथिला थ' गासिबो Q&A भिडिअखौ नायहैबानो जाबाय आं सिगाङाव होनायखौ आङो दा बेफोरखौ बुंथ'ला जे मा बिदि खारन आं बुंनोबो लुबैया बुंनोबो मोजां मोना बुंबाय थानो लुबैथारा आङो थ' दा बेखिनियासै गासैनिबो कमेन्ट्सआ ओमफ्राय सोरनाबा जुदि फरायनो थालांदोंबा दुखु दा मोनसै आं माने एसेबां बुरजा कमेन्ट्सनि भितरावहाय बेखिनिखौ सिलेक्ट खालामदोंमोन नालाय ओमफ्राय अबेबा दंफादेरो थालांदोंबो जानो हानाय मिथिला खारन नायजोबनो एसे बुरजा कमेन्ट्सखौ सोलाबथाराखै नालाय थ' गासैनिसिमबो साबायखर थाबाय आंखौ जाय उइस खालामदों ओमफ्राय उनाव जाय बैसागुनि उइस खालामहरदों जाय आंनि बिजनेसखौ लानानै उइस खालामहरदों थ' बिदिनो उइस खालामहरबाय था आंनो बिदिनो किउट कमेन्ट्स ओमफ्राय उनावहाय थाबैनो मोनसे एनाउन्समेन्ट लाबोगोन आङो बेनि थाखाय वेट खालाम साननैसो गासैबो आंनि भिडिअखौ नायबाय था शेयार खालाम कमेन्ट्स खालामहर स्पेसियेलि बे कमेन्ट्सनि सायावनो जागोन आङो गिफ्टनि बिदिहाय सानबाय थादों आङो जेनेबा जाय आंनि भिडिअआवहाय प्रपारलि सानफ्रोमबो कमेन्ट्स हरबाय थायो बिसोरनि थाखाय थ' कमेन्ट्स हरबाय था अन्थाव बिदिनो ओमफ्राय दा भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ नेक्स्टआ माला भिडिअ लाबोनाय जागोन बेखौ मिथिला दा साननैसो बिराद बेस्थ' आरो आलासि फैनो दंबावोसो ओमफ्राय न'निबो फुजा होथ'वाखै साननैसो उनाव होसिगोन ओमफ्राय बेखिनि बैसागुआ एकदम थांजोबबासो एसे फ्रि जानानै आङो बुहुत माबा शर्ट्स भिडिअबो लानो सानगासिनो दा बेफोरखौ लागोन ओमफ्राय सापर्ट खालामबाय था बिदिनो सानफ्रोमबो कमेन्ट्स हरबाय था ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन ओमफ्राय थाबैनो 50K खालामनानै हो लोगोफोर शेयार खालाम लाइभ फैथारनो लुबैबाय आङो बयजोंबो रायलायनो लाइभ एकदमबारे थ' दा दोनथ'नोसै भिडिअखौ लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनै था अनज्लायनानै था ओमफ्राय आब' सनाखौ अनबाय था बाय बाय लाभ इउ